Hai लोगोफोर, गुड मर्निं। गासिनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। आं दायो थांनो नागिरदों मा होनो बैसागु सम फाइनाल खननो थांगासिनो दं आरोना आदा देरहानि स्टुडिअ'आव। मेथाइआ मोजाङानो, हिटानोखा, माने एलबामजों लोगोसे फैगासिनो आरो बियो, बे एलबाम ओंखारखागोन। दिनै फाइनाल खननो थांगासिनो दं आङो आदा देरहानि न'आवनो आरोना, न'आवनो बानायबाय बिथाङा स्टुडिअ'खौ। बेखौबो आंजों लोगोसे नायलांफाबाय थादो। ओमफ्राय मेथाइआ माबायदि जादों नोंथांमोनाबो खोनासंनानै आं नोंथांमोननोबो खोनासंहोगोन एसे, ओमफ्राय कमेन्टआव बुंहरबानो जाबाय। आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो। ओमफ्राय चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो। थ' बिदिब्ला आंजों लोगोसे थांबाय थादो, ओमफ्राय खोनासंदो, मेथाइखौ खोनासंखागोन ससे। देनांफ्रा लोगोफोर आंजों लोगोसे थांसै लोगोफोर, बेग सेग बाजोबखाबाय। आंजों लोगोसे नायलांफाबाय थादो लोगोफोर गासिबो। ओमफ्राय भिडिअखौ नुनानै लाइक शेयार कमेन्ट आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। मास्क गानना लानोसै, एसे बार हाबनानै बांद्राय गगा मोनैनि, ओरैनोबा गगा मोनखादों एसे। थ' लोगोफोर थांबाय थानोसै, आंजों लोगोसे नायलांफाबाय थादो। भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय गासिबो। थांबाय थानोसै लोगोफोर। थार नोंबो सिनायो। टंला टु उदालगुरि लोगोफोर नायलांफाबाय थादो भिडिअखौ। हारसिंसो एकदमबारे लोगोफोर नायलांफाबाय थादो। आंहा हेलमेटआ दखानावसो दंनो, आंनि दखानाव जोबजासिम नायदो खिन्थु भिडिअखौ। लोगोफोर मोनफैबाय स्टुडिअ'आव, एसे बावबायानो, माने हारसिंखाय लामाफोरखौ देखायबोजोबनो हायासै लोगोफोर। मेथाइखौ नोंथांमोना खोनासंबानो जाबाय, खनलांसै फाइनालखौ। दिनै मोनाहैनोबो हागौ, मा होनो सिफुंखौबो दिनैनो दामहोखागोन, ओमफ्राय फाइनाल खननायाबो दिनैनो जाखागोन। बिदिनो बांसिनानो दिनैनो जाखागोन आरोना मिउजिकफ्राबो। ओमफ्राय नायलांफाबाय थादो, दाहाय देखायनोसै लोगोफोर। बयबो अननानै भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय। आरो चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै हो। गोबां खस्थ' जायो मेथाइ खननो थांनाय मानायफ्राव। थ' लोगोफोर नोंथांमोना अननानै हेल्प खालामबानो जाबाय, चेनेलखौ गोदानबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। बेबायदिनो अननानै हेफाजाब खालामबाय थाबानो जाबाय लोगोफोर। नोंथांमोननिफ्राय जेबो लुगैया, जास्ट माने चेनेलखौ साबस्क्राइब खालामनाय, भिडिअखौ लाइक खालामनाय आरो अननानै शेयार खालामना होनाय, होनबानो जाबाय आरो। थ' लोगोफोर देखायलांबाय थानोसै, आं खननायखौ देखायगोन, सिफुं सुनायखौबो देखायगोन, बिदिनो गासिखौबो देखायगोन। थ' लोगोफोर नायबाय थानोसै।
Tutu. Ah, ini. Oh, deh. Deh. Udah. Selamat. Hikar hini. Tapi mazar bisa dah. Bisa lah. Paling deh, yang buat nama itu. Ini ya. Damai. Coba. Ini apa ini? खननोसै लोगोफोर नायलांफाबाय थादो माबायदि जायो ओमफ्राय भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर नायलांफाबाय थादो आंजों लोगोसे फैनायखौ ओमफ्राय माबायदि जादों खोन्थाहरबानो जाबाय खोन्थानो बाजै गावदां बाजै गावदां गुफुरै गावदां बिखा फांदां नोंनि नोंनानावा बाजै आंजों थारैनो समायफ्लेगोन थ' लोगोफोर फाइनाल समखौ खनखांबाय ओमफ्राय नोंथांमोना एसे खोनासंनानै लादो ओमफ्राय बुंहरदो माबायदि जादों लोगोफोर मेथाइखौ खोनासंनानै लादो बाजै गावदां बाजै गावदां गुफुरै गावदां बिखा फांदां नोंनि नोंनानावा बाजै आंजों थारैनो समायफ्लेगोन गोसो दंब्ला राजि दंब्ला देग्लाय बैसागोआव जुलि लागोन बाजै नोंनि नोंनानावजों संसार जागोन बाजै गावदां बाजै गावदां थ' बिदिब्ला लोगोफोर मेथाइखौ खोनासंखाबाय नोंथांमोनाबो ओमफ्राय दायो बुंहरदो कमेन्टआव माबायदि जागोन मेथाइआ एलबामजों लोगोसे फैगासिनो दं बियो जोंहा K.B Film प्रडाक्सनाव बानायगोन आं डिसक्रिपसनाव लिंक होगोन बे प्रडाक्सननिखौ चेनेलनिखौ बेयाव माने आंनि मेथाइ दोंथाम दोंब्रैसो लानानै जाखाबाय लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो लोगोसे अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे आंनि गोदान भिडिअ हगारनायफ्रा नोंथांमोननिसिम सहैयो आरो नोंथांमोननि बेबायदि हेफाजाबजोंनो आं गोदान सं दिहुनलांनो हाबाय थायो थ' लोगोफोर अननानै भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो आरो लोगोसे बिदिनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै बाय लोगोफोर